आयं बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आं खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों मुंख्लं खाम्फा खुन्था बड'सानि से बिदा आदा पियन बर'। आदा बिथांखौबो सिगां जाफैनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायगोन। आदा बिथांखौ मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायगोन। हाबाफारियाव बाहागो लादों मुंख्लं रामोन्दा बर'नि असे फिसाज्ला आदा प्रमाय बर'। आदा बिथांखौबो सिगां जाफैनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आङो खावलायगोन आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायगोन। हाबाफारियाव बाहागो लादों मुंख्लं हुखि बर'नि फिसाला आदा जुगेन बर'। आदा बिथांखौबो सिगां जाफैनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आङो खावलायदों आरो बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों मुंख्लं थेरे बर'नि सासे बिदा मागुवा बर'। आदा बिथांखौबो सिगां जाफैनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आङो खावलायदों आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। मुंख्लं अनाराम बसुमतारिनि असे बिदा हाबाफारियाव बाहागो लादों अरबिन्द बसुमतारि। आदा बिथांखौबो सिगां जाफैनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायदों। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। मुंख्लं गपाल दैमारिनि बिनानाव हाबाफारियाव बाहागो लादों श्रीमति सुरमिला दैमारि बायद'। बिथांखौबो सिगां जाफैनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों मुंख्लं बाबु नार्जारिनि असे बिदा आयं रहेन्द्र नार्जारि। आयं बिथांखौबो सिगां जाफैनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायदों। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों मुंख्लं फाराव बर'नि असे बिसि बायद' नैजि बर'। बायद' बिथांखौबो सिगां जाफैनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायदों। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों मुंख्लं सुभाष बर'नि असे बिदा सन्जय बर'। बिथां आदा सन्जय बर'खौबो सिगां जाफैनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायदों। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। मुंख्लं हिर' दैमारिनि असे बिफा हाबाफारियाव बाहागो लादों खिनान दैमारि। आयं बिथांखौबो दान्दिसे सम सिगां जाफैनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों। सिगां जाफैनानै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। मुंख्लं गाबुलि बर'नि असे बिदा हाबाफारियाव बाहागो लादों आदा मुला बर'। बिथांखौबो सिगां जाफैनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आङो खावलायदों। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायबाय। मुंख्लं सुभाष बसुमतारिनि बिबथि हाबाफारियाव बाहागो लादों आदा रिन्दाव बसुमतारि। आदा बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों मुंख्लं गोरा गाहाय बर'नि असे बिदा आदा गोबिन्द बर'। आदा बिथांखौबो सिगां जाफैनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आङो खावलायदों। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों मुंख्लं जनन दैमारिनि असे बिदा जितेन दैमारि। आदा बिथांखौबो सिगां जाफैनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आङो खावलायदों। मुंख्लं खाम्फायाव बाहागो लानो थाखाय आङो नैबेखौ खावलायनो सानदों, मुंख्लं जसेफ बाग्लारिनि असे फिसाज्ला रेमेस्वर बाग्लारि। आदा बिथांखौबो सिगां जाफैनानै गावनि सिनायथिखौ होनो आङो खावलायदों आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों मुंख्लं रबिन मोसाहारिनि सासे फंबाय अभिराम मोसाहारि। आदा बिथांखौबो दान्दिसे सम गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायदों। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। मुंख्लं बिथांमोननि न'खरनिफ्राय जाय बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लाबाय, आङो रोजा रोजा साबायखर आं जासिदों। मोजां हाबाफारियाव बाहागो लादों मुंख्लं न'खरनिफ्राय आदा बिराम बर' बसुमतारि। आदा बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय। जोंजों हाबाफारियाव बाहागो लादों मुंख्लं न'खरनिफ्राय आदा सासेबाव। आदा बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों दिनैनि 23थि बड'लेण्ड गेलेम गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि बेखेवगिरि आलासि सार बिथां सार चन्दन ब्रह्म, मिनिस्टार अफ आसाम। सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबार बावनो थाखाय आङो। फुटबल टुर्नामेन्टनि चेयारमेन मासिगिरि बायद' कमलि बसुमतारी बायद' बिथांखौबो मुंख्लं थांनानै बिबार बावनो थाखाय आङो नैबे समाव खावलायबाय। हाबाफारियाव बाहागो लादों बिटिसिनि डिपुटि स्पिकार सार नेरसोन बर' सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि सार आनन्द बर' सार बिथांखौबो, सार आनन्द दैमारि सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। बिबार मावजागासे ननै सेरफां समस्थिर बिटिसि समस्थिर एमसिएलए सार सुरेश तान्ति सारखौ শ্বহীদ বেদীত পুষ্পাঞ্জলি অৰ্পণ কৰিবৰ কাৰণে মই ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि हाबाफारियाव बाहागो लादों सार सुबुंसा मोसाहारि सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि हाबाफारियाव बाहागो लादों आदा रनजित बसुमतारी आदा बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। आरो सासेबाव नेहाथारि जोंसार नार्जारि आदा बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबार बावनो थाखाय आङो खावलायबाय। जोंजों हाबाफारियाव बाहागो लादों दिमाकुसि स्पर्टस एस'सियेसननि आफादगिरि आदा भबेन नार्जारि आदा बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। আমাৰ মাজত উপস্থিত আছে বামুণজুলি এলএমবি মেম'ৰিয়েল হাইস্কুলৰ ৰিটায়াৰ্ড হেডমাষ্টাৰ আমাৰ মাজত আছে ছাৰ তৰুণ নাথ ছাৰকো শ্বহীদ বেদীত পুষ্পাঞ্জলি অৰ্পণ কৰিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ। আমাৰ মাজত আছে 23তম বড়োলেণ্ড কেলেঞ্জ গ'ল্ড কাপ ফুটবল টুৰ্ণামেণ্টৰ উপদেষ্টা ছাৰ কেশৱ শৰ্মা ছাৰক শ্বহীদ বেদীত পুষ্পাঞ্জলি অৰ্পণ কৰিবৰ কাৰণে মই ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ। हाबाफारियाव बाहागो लादों रङिया आन्सलिक कमिटि आबसुनि आफादगिरि हाबाफारियाव बाहागो लादों आदा कमल सिं बसुमतारी आदा बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों 23थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि कनभेनर आदा सनाराम बसुमतारी आदा बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। उत्तर शेखार एमइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि हाबाफारियाव बाहागो लादों सार सन्तोष गयारि सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों 23थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि भाइस प्रेसिडेन्ट सार कृष्णकान्त बसुमतारी सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। डेभेलपमेन्ट कमिटिनि आफादगिरि हाबाफारियाव बाहागो लादों सार खगेन बसुमतारी सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबार बावनो थाखाय खावलायदों। আমাৰ মাজত উপস্থিত আছে শেখাৰ শংকৰদেৱ মিছন এম ই স্কুলৰ ৰিটায়াৰ্ড হেডমিষ্ট্ৰেছ মিছেছ সুশীল প্ৰভা দেৱী বাইদেউকো শ্বহীদ বেদীত গৈ পেলাই পুষ্পাঞ্জলি অৰ্পণ কৰিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ। এই সময়ত नैबे समाव समनि आंखाल, आङो नैबे समाव बयखौबो मुं खारिनानै आङो खावलायनो हानाय नंला, निमाहा बिनाय थाबाय। नोंथांमोन बयखौबो मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। नैबे समाव हाबाफारियाव बाहागो लानाय बिबार बावजेनगिरि आलासि, हाबाफारियाव बाहागो लानाय बा हांख्रायनानै लाबोजानाय गाहाय आलासि सार बिथां, बाहागो लानो हानाय टुर्नामेन्ट कमिटिनि मासिगिरि, भाइस प्रेसिडेन्ट, आङो नोंथांमोन।